गोविंद बसुमतारीखौ एरेस्ट खालायनांगौ, फेरेंगाखौ एरेस्ट खालायनांगौ, प्रमद बर'खौ एरेस्ट खालायनांगौ। सोरबा जि बिदायल' नङा, सोरबा एम बाथाल' नङा, सोरबा XNDP-नि गेदेरमा दैदेनगिरिल' नङा। प्रमद बर'आ आसाम पुलिसखौ खावलायनांगौ, आसाम सरकारखौ खावलायनांगौ, भारत सरकारखौ खावलायनांगौ। XNDP-नि केसनि सायाव गोविंद बसुमतारीखौ एरेस्ट खालायनांगौ, फेरेंगाखौ एरेस्ट खालायनांगौ, प्रमद बर'खौ एरेस्ट खालायनांगौ। XNDP-नि बिथांमोननि थाखाय जेल जानो थाखाय प्रमद बर'आ राजि। प्रमद बर'आ हागोन ना हाया? XNDP-नि केसनि थाखाय आसाम पुलिसखौ, आसाम सरकारखौ, भारत सरकारखौ बुंनो हागोन ना हाया प्रमद बर'आ? XNDP-फोरखौ न' नागिरनो दाथां। प्रमद बर'आ XNDP-फोरनि थाखाय जेल जानो राजि। प्रमद बर'खौ हमनानै लां, नाथाय XNDP-नि बिथांमोनखौ भट होनो थाखाय शान्तियै न'आव थानानै भट होनो अधिकारखौ प्रमद बर'आ खावलायनो हागोन ना हाया? চাৰিটা গোটক একত্ৰিত কৰি পেলাই যি শান্তি চুক্তি স্বাক্ষৰ কৰা হ'ল গৃহমন্ত্ৰীৰ উপস্থিতিত, এইটো এটা ডাঙৰ পদক্ষেপ। আৰু এইটোৰ কাৰণে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা, ভাৰত চৰকাৰ, অসম চৰকাৰক আমি আদৰণি জনাইছোঁ। লুবैयाखै যে आसाम চুক্তি बायदि गोलैना थानायखौ लुबैयाखै, बर' चुक्तिया 100-आव 100 मावफुंजानांगौ। बर' फरायसा आफादनि मानगिरि आफादगिरिखौ सोरनिबा पकेटाव थांना थानाय बेफोर बाथ्राफोरखौ जोङो मालाबाबो हयज' खालामनो जों हायाखै आरो हानाय नङा। कारण आह्वान जनाइছোঁ শান্তিৰ হকে म्यानमार और भूटानर পৰা আমাৰ NDP-ৰ গোটখিনিক আনা হ'ল আৰু জেলত থকা NDP-ৰ মুৰব্বী ৰঞ্জন ডিমাৰী ডাঙৰীয়াক জেলৰ পৰা মুকলি আকাশত আনা হ'ল। আৰু এইটোৱে এটা বাৰ্তা গৈছিল যে এই অঞ্চলত চিৰস্থায়ী এটা শান্তি স্থাপন হ'ব আৰু শান্তিৰ দ্বাৰা উন্নতি আহিব। ভিডিঅ'नि फुटेजाव खोनाखाबाय, सोरबा जि बिदायल' नङा, सोरबा एम बाथाल' नङा, सोरबा XNDP-नि गेदेरमा दैदेनगिरिल' नङा, जायफोर केस गोनां बिथांमोननि थाखाय प्रमद बर'आ हागोन ना हाया? जायफोर XNDP-फोरखौ वारेन्ट इस्यु खालायनानै न'आव थानो शान्ति होआखै, बिथांमोनखौ गावनि न'आव थानानै भट होनो थाखाय शान्तियै न'आव थानो होआखै, बिथांमोननि थाखाय प्रमद बर'आ जेल जानो राजि। आसाम सरकारखौ, भारत सरकारखौ, आसाम पुलिसखौ खावलायनो हागोन हाया? जायफोर XNDP-नि केस गोनां, सोरबा जि बिदायल' नङा, सोरबा एम बाथाल' नङा, सोरबा XNDP-नि गेदेरमा दैदेनगिरिल' नङा, सोरबा XNDP-नि केस गोनां बिथांमोनखौ गासैखौबो प्रमद बर'आ खावलायनो हागोन हाया? गाव गावनि न'आव थानानै भारतनि संबिधान बायदि गावनि गोसो बायदि शान्तियै न'खरनि गासैजोंबो न'आवनो थानानै भट होनो मोननाय अधिकारखौ गावनि थाखानाय भारतनि संबिधान बायदि गोसो बायदि न'आव थानानै भट होनो हानाय प्रमद बर'आ हागोन ना हाया? भारत सरकार, आसाम सरकारखौ खावलायनो हागोन ना हाया? साफ्रोमबो XNDP-नि केस गोनां बिथांमोना गावनि न'आव थानानै न'खरनि गासैजोंबो जयै थांनानै भट होनो हानाय जायफोर वारेन्ट गोनां बिथांमोननि जानानै खावलायनो हागोन ना हाया प्रमद बर'आ? जाय XNDP-नि केस गोनां बिथांमोनखौ जेलाव लांनायनि सिगां, बिथांमोनखौ एरेस्ट खालायनायनि सिगां प्रमद बर'आ XNDP-नि थाखाय जेल जानो राजि। खावलायनो हागोन ना हाया? प्रमद बर'आ हागोन ना हाया? XNDP-फोरनि थाखाय प्रमद बर'आ जेल जानो राजि। जोबथेसालियाव थानाय XNDP-फोरखौ उदां आरो जायफोर XNDP-नि केस गोनां वारेन्ट इस्यु खालायनानै न'आव गावनि गथ' गथायजों, गावनि गामिनि रायजो राजाफोरजों थानो सुख होनांगौ, शान्तियै न'आव थानानै XNDP-फोरखौ बिटिआर एकर्डनि प्रमद बर'आ बुंनाय बायदि जाहाथे शान्ति बयबो थानो हायो। प्रमद बर'आ खावलायनांगौ, सोरबा जि बिदायल' नङा, सोरबा एम बाथाल' नङा, सोरबा XNDP-नि गेदेरमा दैदेनगिरिल' नङा, साफ्रोमबो केस गोनां बिथांमोननि जानानै प्रमद बर'आ माथो होनांगौ। भारत सरकार, आसाम सरकारखौ बुंनांगौ
बिथांमोनखौ डिस्टार्ब दा खालाम प्रमद बर'खौ डिस्टार्ब खालाय गोविंद बसुमतारीखौ डिस्टार्ब खालाय फेरेंगाखौ डिस्टार्ब खालाय एक्सननि बिनि केसनि मुङाव प्रमद बर'खौ जोबथेसालियाव हर गोविंद बसुमतारीखौ हर फेरेंगाखौ हर आसाम सरकार भारत सरकार आसाम पुलिसखौ खावलायनांगौ प्रमद बर'आ जायफोर एक्सननि बिनि वारेन्ट सोरनि थाखाय फेरेंगानि बुंनाय फेरेंगानि खावलायनाय नोंथांमोना कर्टआव हाजिर दाजा जों खामानिखौ मावगासिनो दं फेरेंगानि बुंनाया मावफुंनो हायैनि थाखाय दिनै जायफोर एक्सननि बिनि साफ्रोमबो केस गोनां बिथांमोननि वारेन्ट इस्यु खालामनानै बिथांमोनखौ हमनो थाखाय आसाम पुलिसा साखा फारा जानानै बिथांमोनखौ नागिरनाय नाथाय प्रमद बर'आ दिनै खावलायनांगौ प्रमद बर'आ आसाम पुलिसखौ खावलायनांगौ आसाम सरकारखौ खावलायनांगौ भारत सरकारखौ खावलायनांगौ एक्सननि बिनि केसनि सायाव गोविंद बसुमतारीखौ एरेस्ट खालायनांगौ फेरेंगाखौ एरेस्ट खालायनांगौ प्रमद बर'खौ एरेस्ट खालायनांगौ एक्सननि बिनि बिथांमोननि थाखाय जेल जानो थाखाय प्रमद बर'आ राजि गोविंद बसुमतारीआ राजि फेरेंगाया राजि आसाम सरकार भारत सरकार आसाम पुलिसखौ खावलायनांगौ प्रमद बर'आ फेब्रुवारि एनडिएफबिर मुरब्बी रंजन दैमारी डिआर नाब्ला डांगरिया पुनर्बार যোৱা 25 যে জানুৱাৰী আছিল এই 25 জানুৱাৰী তাক বেলত প্ৰেৰণ কৰা হৈছিল 1 মাহৰ কাৰণে 4 সপ্তাহৰ কাৰণে আৰু তাৰ পিছতে 27 জানুৱাৰীত বড়ো শান্তি চুক্তি স্বাক্ষৰ হৈছিল প্ৰধানমন্ত্ৰী আহিছে 7 ফেব্ৰুৱাৰীত আৰু ইয়াৰ পিছত বড়ো ভূমিত এটা শান্তিৰ বাতাবৰণ শান্তিৰ এটা পৰিৱেশ ঘূৰি আহিছে আৰু শান্তিৰ কাৰণে এনডিএফবিৰ যি 4টা গোট ৰঞ্জন दैमारी गोविंद बसुमतारी ডিআৰ ধীৰেন বড়ো আৰু বি সাউৰাগ্ৰা চুক্তি স্বাক্ষৰ কৰিছে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাও চুক্তি স্বাক্ষৰ কৰিছে আৰু ইউবিপিও কৰিছে তো আজি তাৰিখত যি শান্তি প্ৰতিষ্ঠাৰ কাৰণে যি এটা বৃহৎ যি পদক্ষেপ লোৱা হ'ল ভাৰত চৰকাৰ অসম চৰকাৰে আৰু ইয়াত এনডিএফবি 4টা গোটক একত্ৰিত কৰি পেলাই যি শান্তি চুক্তি স্বাক্ষৰ কৰা হ'ল গৃহমন্ত্ৰীৰ উপস্থিতিত এটো এটা ডাঙৰ পদক্ষেপ আৰু এটো কাৰণে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা ভাৰত চৰকাৰ অসম চৰকাৰক আমি আদৰণি জনাইছো তাৰ পিছত যোৱা 20 ফেব্ৰুৱাৰীত ৰঞ্জন दैमारी ডাঙৰীয়াক পুনৰবাৰ জেললৈ যাব লগা হ'ল বা জেললৈ প্ৰেৰণ কৰা হ'ল এটো সাধাৰণ ৰাইজ আৰু শান্তিকামী ৰাইজ লগতে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ তৰফৰ পৰা আমি মনত দুখ পাইছো লৰাই बर' फरायसा आफादा नैबे खोथाखौबो जोङो नोजोर होदों आरो जोङो बिसायख'थिनि जि प्रसार सोलिबाय थानाय जि थासारि बेयाव जोङो नुदों जे जि मोनसे बिटिआर शान्ति चुक्ति जि एग्रिमेन्ट 2020 बेखौ लानानै गोबां माखासे बितर्क गोबां माखासे प्रपागान्डा खालामनायाबो दा सोलिगासिनो दङ 2003 आव बिएलटिआ एबसु आरो बर' जातिनि मददाव जि चुक्ति खालामबाय 6 सिडुल जि एरेन्जमेन्ट बे मोनसे जातीय दलिल 1993 आव जि बिएसि चुक्तिमोन बे चुक्तिया उननि समाव कार्यकरि जायासैब्लाबो बेबो मोनसे जोंनि बिगिनिं माइलस्टोनमोन बेबो मोनसे जातीय दलिल बे जागायनायखायसो 2003 आव एकर्डआ मजबुतसिन जाबाय आरो 2020 सननि जि एनडिएफबि एबसु आरो इउबिपि आरो बर' रायजो राजाया खालामनाय जि चुक्ति बेबो मोनसे जातीय दलिल मोनफ्रोमबो जातिनि मोनसे डकुमेन्ट आरो दलिल दा 2003 आव आङो क्लियारलि बुंनो नागिरदों जे संकसनिफ्राय 5 मोनब्रै जिल्ला बिटिएडि बिमुंजों आरो बिटिसि काउन्सिल बिमुंजों बेखौ दानाय जादों बै समाव सनितपुर बिश्वनाथनि रायजो राजायाबो लुबैदोंमोन जे जोंनि ओनसोला हाबथों 534 गहपुराव मार्टियार दङ राङापारायाव मार्टियार दङ दा हाइस्ट नाम्बार अफ मार्टियार गहपुरावनो जादों 1.5 लाख मानसिया गेगं आपांनि सरकारनि टाइमाव अरुणाचलाव खारनो गोनां जादोंमोन आरो बेखौनो मोनसे सेन्टिमेन्ट लानानै बड'फायाबो उननि समाव उननि एबसुनि दैदेनगिरिफ्राबो बा एनडिएफबिनि दैदेनगिरिया
सिमा बारायनायखौ मोनसे प्रधान लक्ष्य हिसाबै लानानै बे एकर्डखौ खालामदों दा बेखायनो 2003 आव संकसनिफ्राय 5-2 मोनब्रै जिल्ला बिटिएडि बिमुं बिटिसि काउन्सिल 2020 नि एकर्डआव बे मोनब्रै जिल्लाखौ बारायनानै सनितपुर बिश्वनाथ दिनै उदालगुरि जिल्लायाव 41 खान गामिखौ सोनाय जाबाय एडिशनेल गामिया हाबबावगोन दा सिमाया बारायदोंसो 3 आव जिखा हायाखैमोन 20 आव बिखा हाबाय जों जे मोनब्रै जिल्लामोन तामुलपुरखौ बारायनानै मोनबा जाबाय सनितपुर बिश्वनाथखौ दिनै सोदेरनानै जोङो 7टा जाबाय बा उदालगुरि जिल्लाजों बेखौ मार्च आप खालामनानै दोननाय जादों दा बे जाबाय जोंनि मोनसे गिदिर देरहानाय 40टा समष्टि बिटिसि आव 2003 नि एकर्डआव जोङो मोनबोदों 6टा नमिनेटेड 46 बिनिनो 30टाया मा एसटी दिनै 2020 नि एकर्डआव 54टा समष्टि इलेक्टेड काउन्सिल बे डिलिमिटेशन जागोन समष्टिया गोदान जाफिनगोन जेराव एसटीआनो 40 निफ्राय 42 जागोन 30 निफ्राय बे बांगोन आरो ओपन आरो जेनेरेलआ बांगोन 7 नमिनेटेडजों गासै 60 जन 46 निफ्राय 60टा सीट जानाया जोंनि थाखाय मोनसे फुल फ्लेजेड मर्यादा आरो बे स्टेट लाइक स्ट्राक्चार बानायनायनि फर्मुलाखौनो लानानै बे माने काउन्सिल माने जे समष्टिफोरखौ जोङो बानायनायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ 39टा डिपार्टमेन्ट 2003 आव जों मोनदोंमोन 40टानि रिलेभेन्ट रिहेबिलिटेशनखौ मोनाखै मालाबा स्टेटआ मालाबा काउन्सिला बेखौ ताल मिलाव सालायो नाथाय 39आ फुल फ्लेजेड नाथाय 2020 नि एकर्डआव एडिशनेल 7टा डिपार्टमेन्ट लाबोनानै दिनै 46 डिपार्टमेन्ट मोननायनि लामाया क्लियार जाबाय 3082 खान गामि जोङो 2003 नि एकर्डआव मोनदों 3123 खान गामि दायो 41 खान गामिया सोनानै 2020 नि एकर्डजों बियो बारायबाय दा डाइरेक्ट फाइनेन्स भिलेज काउन्सिल मिउनिसिपाल काउन्सिल बेफोर बेयाव लिरनाय दङ सिआइटिआ 2003 नि एकर्डनि उनाव बानायै नाजायै 2009 आवसो क्लियार जादों बडलेण्ड मुलुगसोलोंसालिया 2009-10 आवसो बियो क्लियार जादों डेट मिन्स इनफ्रास्ट्राक्चार बानायनायाव टाइम नांगौ दिनै भुवा प्रचार अपप्रचार सोलिबाय थादों जे तेजपुराव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि दङ जोंनियाव जानाय नंलिया मणिपुराव स्पर्ट्स इउनिभार्सिटि दङ जोंनियाव स्पर्ट्स इउनिभार्सिटि जालिया बा नोङो एनआइटिआ सिलचराव दङ जोंनियाव जालिया ट्राइबेल इउनिभार्सिटि जाला रेलवे कोच फेक्ट्रि जाला बङाइगाव माबा माबि वर्कशप दङ बेयो डिपार्टमेन्ट लेभेल रिभिउ मिटिंआव डिपार्टमेन्टनि अफिसारफ्रा होनाय अपिनियन जाला केन्सेल जाबाय रिजेक्ट जाबाय होननानै बुङाखै बै जायगायाव दङ होननानैसो बिथांमोना नटखौ होदों बै जायगायाव दङ एकर्ड खालामग्रा लिडार दैदेनगिरिफोर मावथिफोराबो मिथिगौ बै अफिसारफ्राल' लेखा गोरों नङा जोंबो लेखा गोरों आरो बेफोर इन्स्टिटिउसनखौ लानानैसो मोनसे दलिल हिसाबै एकर्डखौ खालामदों बै अफिसारफ्रा बर' जातीय सेन्टिमेन्ट इमसनखौ बुजिया 5000 शहीदनि बिनिमयखौ बुजिया आरो बेखायनो होम सेक्रेटारि अजय कुमार भाल्लाखौ जोङो स्पष्टयै बुंदों आरो अमित शाह बिथांखौ बुंदों आरो अमित शाह होम मिनिस्टार बिथाङा अजय भाल्लाखौ धमकी होदों जे बेबायदि माने नटआ मा कारनाव फैनांगौ जिहेतु 4 बोसोराव 35टासो माने माइनट्स ओंखारबाय जइन्ट मनिटरिं कमिटिनि मिटिं जादों बे जइन्ट मनिटरिं कमिटिनि जेएमसिनि मिटिंआव गासिबो नटआ पजिटिभ आरो बै डिपार्टमेन्टेल मिटिंआव जोंखौ लिंहराबासिनो जि खालामदोंमोन बै डिपार्टमेन्टनि अफिसारफ्रा गावसोरनि स्वार्थनि थाखाय बेबायदि माने कमेन्टफोरखौ होनानै बेबायदि लिरनायखौ लानानै दिनै माखासे दोलोनि मानसिफ्रा बेखौ प्रचार सालायदों बेयो कुनु बेसिस गैया आरो इन्स्टिटिउसना कमिटमेन्टनि आधाराव लुफुंजागोन दा बेखायनो 26,000 परियालनो 2020 नि उनाव दानि एकर्डनि उनाव जानाय प्रमोद बर' गोविन्द बसुमतारीनि सरकारा हा पाट्टा बिटिआरआव होबाय एबसुनि दाबि बायदि दाबिनि आधाराव सरकारा होदों आरो लोगोसे 11,000 परियालनो सनितपुर बिश्वनाथआव एबसुआ दाबिनाय बायदि आसाम सरकारा हा पाट्टा होबाय बे जोंनि थाखाय ग्रेट एचिभमेन्ट होननानै आं बुंनो नागिरो सोरबा बुंदों बर' भाषाखौ फाननानै फैबाय बिटिसिखौ फाननानै फैबाय बबेखौ फाननानै फैदों जायफोरा प्रचार सालायदों क्लियारलि बुं जों बुंदों जे बिटिएडिमोन दिनै बिटिआर जाबाय सिमाया बारायबाय गामिया बारायबाय दिनै समष्टिया बारायनो थांगासिनो दङ
दिनै पावार एन्ड फांसन डिपार्टमेन्टआ बारायनो थांगासिनो दङ दा बबेखौ फाननानै फैखो हाग्रामा महिलारि आरो खाम्फा बरगयारि बिथांमोना स्पष्ट होबा मोजां जायो आरो जायफोरा सेला बेला बिथांमोना बुंदों राजनितिनि थाखाय खोथाफोरखौ बुंनाया मोजां नङा राजनितिक इस्यु एजेन्डाखौ लानानै इस्टाराव लानानै नोंथांमोना फिल्डआव थां रायजोआ बिबेचना खालामगोन सोरनो भट होनांगौ होनाङा एबसुआ बिटिआर एकर्डखौ लानानै सोरबाया जुदि जोंखौ आघात होयोब्ला जातीय दलिलनि सायाव जुदि गाफ्लेनाय खामानि मावोब्ला एबसुआ स्ट्रंलि जोङो माने बेखौ कन्डेम खालामगोन आरो स्ट्रंलि जों गसंथागोन आरो कुनु बिटिसिखौ बिटिआर एकर्डआ फानाखै बिटिसि एकर्डनि मोनसेबो दफाखौ बिटिआर एकर्डआ डाइभार्ट खालामाखै बिटिसिआ 6 सिडुल बिटिआरआबो 6 सिडुल बिटिसिनि आधाराव बिटिआर 6 सिडुल मजबुत एरिया एक्सटेंशन मोर अटोनमी मोर पावर कनसेप्टआ बेल' क्लियार दा बेखायनो बर' मिडियामा क्लास 10 सिम दङमोन देग्लाय 11 साहित्य सभा एबसुनि नाजानायाव क्लास 11 जाबाय फैगोन बोसोराव 12 जागोन मोनसे समाव बर' मिडियामनि रिजाल्टआ 60-70 जनल'मोन दाखालि बावै मेट्रिकनि रिजाल्ट होबाय आरो बे रिजाल्टआव 3813 फरायसा फरायसुलिया दिनै मेट्रिक आनजादनि रिजाल्टआव फार्स्ट डिभिजन मोननो हादों आरो पार्सेन्टेजआ 90 नि एबभ जादों आरो थांनाय 17 बोसोरनि रुजुनायाव नैबे 3-4 बोसोराव शान्ति परिबेश फैनाय लोगो लोगो शान्तिनि बे परिबेशआव जोंनि फरायसा फरायसुलिया फरायदों साख्रि बाख्रिनि इन्टारभिउ होदों आरो एपइन्टमेन्टनि प्रसेसआ काउन्सिलावबो जादों जों दाबिनाय बायदि आसामावबो जादों आरो बे प्रसेसनि गेजेरजों दिनै जोङो नुबाय चिरां जिल्लाया हाइस्ट थांनाय बोसोरावबो देग्लाय बोसोरावबो आसामनि टप नाम्बार 1 आरो बाक्सा जिल्लाया एडिशनेल आरो फैबावबाय बे जोंनि थाखाय गोग्गाथाव आरो बर' मिडियामनि रिजाल्टआ गाज्रि जायाखै उदालगुरि जिल्लाया आसामनि लयेस्ट जादोंब्लाबो जोङो नायबाय जे 60.5 उदालगुरि जिल्लानि रिजाल्टनि पार्सेन्टेजआ किन्तु बर' मिडियामनि रिजाल्टनि पार्सेन्टेजआ उदालगुरि जिल्लायाव 66 दैट मीन्स एसामिस मिडियामनि रिजाल्टआसो बेयाव गाज्रि जादों दा बेखायनो बेफोर खोथाखौ लानानै रायजो राजानो जों क्लियार होबाय आरो उदालगुरि दरंआव दिलीप सयकियाखौ जोङो थोंजोङै मदद होदों दिलीप सयकियाखौ देरहाहोनांगौ दिल्लीयाव मेसेज थांनांगौ बर' रायजो राजाया एकर्डनि सार्थआव समर्थन होदों आरो जयन्त बसुमतारी एनडिएनि जाय बिजाथि जाय बाउन्डारि कमिसननिबो मेम्बारमोन आरो बर' माहारियारि आफादावबो दैदेनगिरि हिसाबै खामानि मावदोंमोन बिथाङा दिल्लीयाव थांनानै खामानि मावनांगौ आरो बेखायनो खामानि मावनांगौ दिल्लीयाव बिटिआर एकर्डनि एक बिल पास खालामनांगौ आरो एसटि हिलनि बिल पास खालामनांगौ बाकी डाइरेक्ट फाइनेन्सनि बिल पास खालामनांगौ आरो बेयाव आर्टिकल 280 जि मोनसे बेबस्था दङ बे बेबस्थानि बिल पास खालामनांगौ आरो बिनि गेजेरजों 10 बोसोराव जे जों क'क्राझाराव एमपि मोनासै बिनि जि खिथेर बिनि रिसेन्टमेन्टखौ एबाराव जोङो होखारनानै जोङो जयन्त बसुमतारीखौ देरहाहोनानै दिल्लीयाव बर' एमपि 543 सासे बर' एमपि आरो क'क्राझारनि एमपियानो सारा भारतनि बर'नि सासे रिप्रेजेन्टेटिभ जों बेखौ गनायो दा बेखायनो जोङो जाय जिखि बुङा मानो एबसुआ कुनु राजनितिक जों खालामनो नागिराखै कुनु पलिटिकेल जोंहा एजेन्डा गैया एजेन्डाया जातीय इस्यु आरो एजेन्डा शान्तिनि एजेन्डा एकर्ड इमप्लिमेन्टेसननि एजेन्डा इन्स्टिटिउसन गायसननायनि एजेन्डा आरो बेखौ जों लुबैयाखै जे आसाम सुक्ति बायदि गोलैना थानायखौ लुबैयाखै बर' सुक्तिया 100 आव 100 मावफुंजानांगोन गोजोन्थों और ये आमी दुख प्रकाश करिछु और आमी भारत सरकार और असम सरकारक आमी आह्वान जनाइछु शांतिर हके म्यानमार और भूटानर পৰা आमार एनडिबिर गोटखिनिक आना हल और जेलत थका एनडिबिर मुरब्बी रंजन दैमारी डांगरियाक जेलर পৰা मुकली आकाशत आना हल और ये एटा बार्ता गइছিল जे এই অঞ্চলত চিৰস্থায়ী এটা শান্তি স্থাপন হ'ব और শান্তিৰ দ্বাৰা উন্নতি আহিব উন্নতিৰ দ্বাৰা মানুহৰ মাজত এটা বিশ্বাস আৰু এটা আনন্দ আহিব তো আজি তাৰিখত ৰঞ্জন दैमारी ডাঙৰীয়াক যেনেকুৱা জেলত প্ৰেৰণ কৰা হ'ল সেইটোলৈ নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা আমি ভাৰত চৰকাৰ অসম চৰকাৰক আমি স্পষ্টভাৱে আমি আহ্বান জনাইছোঁ যে অতি শীঘ্ৰে অনাগত দিনত অনাগত সময়ত ভাৰত চৰকাৰ আৰু অসম চৰকাৰে এটা মানে দৃঢ় এটা বা ভাল এটা পদক্ষেপ লৈ ভাল এটা ডিসিশন লৈ পেলাই পলিসি লৈ পেলাই ৰঞ্জন दैमारी ডাঙৰীয়াক জেলৰ পৰা পুনৰ মুকলি আকাশত আহিব পৰা ব্যৱস্থা কৰিব লাগে আমি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ পৰা চৰকাৰক আমি আহ্বান জনাইছোঁ
আৰু তাৰ দ্বাৰা এই অঞ্চলত যি শান্তিৰ হকে যি এটা আস্থা আৰু বিশ্বাস আমাৰ অস্ত্ৰ যি সংগ্ৰামীসকলৰ মাজত যি ঘূৰি আহিছিল সেই মানে আস্থাটো পুনৰ ঘূৰাই আনিব লাগে যাতে পুনৰবাৰ এই অঞ্চলত আৰু মানে তেনেকুৱা এটা অশান্তি বা অস্থিৰ বাতাবৰণ সৃষ্টি নহয় তাৰ কাৰণে যি আস্থা আৰু বিশ্বাস অস্ত্ৰ সংগ্ৰাম কৰা সকলে চৰকাৰৰ ওপৰত ৰাখিছে চৰকাৰেও সেই আস্থা আৰু বিশ্বাসটো শান্তিকামী ৰাইজ আৰু শান্তিৰ স্বাৰ্থত যাতে চৰকাৰে প্ৰদান কৰে তাৰ কাৰণে ৰঞ্জন দৈমাৰী ডাঙৰীয়াক পুনৰ জেলৰ পৰা ওলাই মুকলি আকাশত আনি পেলাই তেওঁ যাতে সাধাৰণ জীৱন যাপন কৰিব পাৰে তেওঁ যাতে আমাৰ লগত ৰাইজৰ লগত মিলি পেলাই সেই অঞ্চলৰ উন্নতিৰ কাৰণে সেই অঞ্চলৰ শান্তিৰ কাৰণে কাম কৰিব পাৰে তাৰ কাৰণে তেওঁক পৰিৱেশ প্ৰদান কৰিব লাগিব বুলি আমি ভাৰত চৰকাৰ অসম চৰকাৰক আমি আহ্বান জনাইছোঁ দ্বিতীয়তে যোৱাকালি ওদালগুৰি জিলাৰ যি পানেৰী ভুটিয়াচাং যি টি গাৰ্ডেন আছে তাৰ ওচৰত এটা দলঙৰ সমীপত এজন মানুহ গুলিয়াই হত্যা কৰা হৈছে আৰু আমাৰ যি সোৰ্স আছে আমাৰ যি ইনফৰমেশ্যন আছে ওদালগুৰি জিলাৰ SP লগতো আমি কথা পাতিছোঁ আমাৰ যি সাধাৰণ মানুহ আছে বা এফচি লোকেল কমিটিৰ লগতো আমি কথা পাতিছোঁ যে তেওঁ এজন সাধাৰণ ব্যক্তি আছিল তেনে এজন ব্যক্তিক কি কাৰণত লক্ষ্য কৰি পেলাই হত্যা কৰা হ'ল সেইটো আজিলৈকে বা এতিয়ালৈকে আমি জানিব পৰা হোৱা নাই কিন্তু এফচিয়ে আমি দাবী জনাইছোঁ আমি বিচাৰিছোঁ যে অতি শীঘ্ৰে যি কালপ্ৰিট আছে যি দুষ্কৃতিকাৰী আছে যি কাৰণৰ নেকি তাক হত্যা কৰা হ'ল তাৰ উচিত বিহিত ব্যৱস্থা লৈ পেলাই কালপ্ৰিটক বা দুষ্কৃতিকাৰীক মানে প্ৰশাসনে পুলিচে এইটো বিচাৰি ওলাব লাগে আৰু কঠোৰ মানে শাস্তি প্ৰদান কৰিব লাগে আৰু লগতে এই অঞ্চলত যে শান্তি এটা প্ৰতিষ্ঠা হ'ল শান্তি এটা বাতাবৰণ ঘূৰি আহিছে সেইটো অশান্তি সৃষ্টি কৰিবৰ কাৰণে কোনোবা থাৰ্ড ফ'ৰ্চ বা থাৰ্ড পাৰ্টিয়ে কাম কৰি আছে নেকি আৰু ইয়াত যে ইলিগেল যি আৰ্মছ আছে আমাৰ সশস্ত্ৰ সংগ্ৰামীসকলৰ যি বন্দুক সেই বন্দুকবিলাক অলৰেডি চৰকাৰক জমা দিয়া হ'ল তাৰ বাদেও কোনোবা চক্ৰই ইয়াত অশান্তি সৃষ্টি কৰিবৰ কাৰণে এটা ইলিগেল আৰ্মছৰ এটা বাতাবৰণ সৃষ্টি কৰিছে নেকি ইয়াৰ কাৰণে অসম চৰকাৰে বিহিত ব্যৱস্থা ল'ব লাগে অসম চৰকাৰৰ যি হোম ডিপাৰ্টমেণ্ট আছে ল এণ্ড অৰ্ডাৰ আছে তেওঁলোকে বিহিত ব্যৱস্থা ল'ব লাগে আৰু দুষ্কৃতিকাৰীক অতি শীঘ্ৰে কৰায়ত্ব কৰি পেলাই এই অঞ্চলত যে এটা শান্তি প্ৰতিষ্ঠা হ'ল ইয়াকে চৰকাৰে এটা প্ৰমাণ কৰি দেখুৱাব লাগে বুলি আমি দুলাৰায় बर' फरायसा आफादनि मानगिरि आफादगिरिया दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे लकसभा बिसायख'थियाव मानि थाखाय बाहागो लादों आरो बिनि आन्दोआव मा जोङो थांखि लादों बेफोर गासै बाथ्राफोरखौ लानानै रायजो राजानियाव फोरमायनांगौ निस्सय दङ होननानै बेखौ मोनदांथिनानै मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों रायजो राजाफोरनिसिम फोरमायनाय जादोंमोन बेखौनो लानानै मैया कास्टम बसुमतारी बिथाङा गलाघाटनि जोंनि BTR आव आथिखाल हाग्रामा महिलारिजों माबा मोनसे एग्रीमेन्ट जानानै दिनै सैमा गोब्रो बायदि बुखिलाबायबाय थानायखौ जों नुदों ससियेल मिडियाफोराव नुदों दा बेखौनो लानानै जोङो दुखु फोरमायदों बिथांनि बेफोर बाथ्राफोरखौ लानानै जों कन्डेम खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेबायदि गाज्रि सोंखारिनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगिरि आफादगिरिखौ सोरनिबा पकेटाव थांना थानाय बेफोर बाथ्राफोरखौ जोङो मालाबाबो हयज' खालामनो जों हायाखै आरो हानाय नङा खारन दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबाबो रावनिबो पकेटाव थानानै खामानि मावाखै जोङो हदायबो बर' रायजो राजानि उन्नतिनि बर' रायजो राजानि जि इस्यु बड'फाया जि मोनसे सिमांखौ जों बर' रायजो राजाफोरनो नुहोनानै गालांबाय बे सिमांखौ मोगथां महर होनो थाखाय जोङो खामानि मावबाय थादों आरो बेयाव रावनिबो पकेटाव हाबना थानायनि बाथ्रा गैया आरो बिथाङा बुंदों जे माने जोंनि ओनसोलाव BTR आव डेभेलपमेन्ट नांगौ डेभेलपमेन्टनि थाखाय माने BPF नो भट होनांगौ सोरनोबा भट होनांगौ आमुखानो भट होनांगौ गोबां बेबायदि बाथ्राखौ बुंदों किन्तु दिनै जों बुंगोन बर' रायजो राजाफ्रा मालाबाबो अकल डेभेलपमेन्टखौ लानानै जोङो भट होबोआखै बर' रायजो राजाफ्रा दिनैसिमहालागै हदायबो डेभेलपमेन्टजों लोगोसे बर'नि जिखिनि इस्युफोर जोंहा बड'फाया जि मोनसे सिमां नुहोलांनाय बर' रायजो राजाफ्रा जि मोनसे बर'फोरनि थाखाय गेरेमसा हारि दानाय बर'फोरनि थाखाय मोनसे आलादा
मोनसे खुंथाय नागिरनाय रायजो दाबिनायनि थाखाय बेफोर गासै इस्युफोरखौ लानानैसो दिनैसिमहालागै बर'फ्रा भट होबोबाय थादों आरो फैबाय थानाय समफ्रावबो जोंनि थांखिसिम मोनहैयागौमानि बर' रायजो राजाफ्रा अकल डेभेलपमेन्टल' नङा जोङो गासै बर'नि इस्युफोरखौ समाधान खालामनायनि थाखाय भट होगोन। दिनै बिथाङा बुंदों गोदानै बिटिआरआव फैनाय मानसि दिनै 17 बोसोर बिपिएफआ माने खुंलांबाय बे 17 बोसोराव बेसेबां मा दुर्नीति खालामदों खालामाखै जों बिटिआर बाखि बा बै समनि बिटिसि बाखिनि मानसिफोरनियाव दङसै आरो बेखौ बिथाङा दिनै गोदानै फैनानै जे डेभेलपमेन्ट खालामगोन आमुक खालामगोन थुमुक खालामगोन होननायाव रावबो गोजावनाय नङा आरो बिथाङा बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुंनाया खोब माने थिग जायाखै। दिनै बिथांमोना बुंदों एबसुनि डिस्ट्रिक्ट कमिटिनि आन्चलिक कमिटिनि साफ्रोमबो गावसोरजों फन रायलायदों रावबो माने दिलीप शइकियानि थाखाय बा एनडिएनि बिजाथिनि थाखाय भट होआ बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों किन्तु बेबायदि कुनु रावबो डिस्ट्रिक्टनि आन्चलिकनि रावबो गुबुनजों बेबायदि जुगाजुग जानाय दिनैसिम गैया आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जों हदायबो दुलाराय बर' फरायसा आफादा जाय थांखिखौ मिरु हिसाबै लादों बेखौ जिल्ला आरो आन्चलिकआ आखरे आखरे पालन खालामनो थाखाय जों आवगायो आगान होयो आरो बेयाव बिनि हेंथायै थांनाय गुबुन जेबो खोथा गैया। दा बिथांनि बे खोथाफोरा खोब माने मिसा दिनै बिथांमोना बुंनो नागिरदों जे माने एकदम जोंनिनो बर'नि फिसा दिनै बिजाथि थासेयाव मानो गुबुन हारिनो भट होनो नागिरदों बेफोर बाथ्राफोरखौ बिथाङा बुंदों किन्तु कास्टम बसुमतारी फंबाय नोंथाङा गलाघाटआव थानानै नैबे बड'लेण्ड ओनसोलाव आथिखाल आरो बिनि सिगां समफोराव मा जालांदों मा जालाङाखै सोर बेसेबां बर' सोर बेसेबां मा हारिनि बेखौ नोंथाङा मा मिथिनो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनायनि सिगां नोंथाङा दिनै हाग्रामाजों पलिटिक्सआव हाबनायनि सिगां बेफोर गासै बाथ्राफोरखौ बिजिरना नायनाया गाहाममोन जे नोंथाङा माने जायखौ बर' होननानै दिनै एकदम एस्टाब्लिश खालामनो नागिरदों बै बेक्तिया बर'नि बेसांसिमहालागै थैदोङो बै बेक्तिया बर'फोरनि थाखाय बेसेबां माने खामानि मावखो बेखौ नोंथाङा थिग बिजिरनानै नायगिरनाया गाहाममोन। दा दिनै जों बिथांनि हिस्ट्रिखौ नायदों जों नायोब्ला नुनो मोनगोन 1974 मायथाइयाव जितिया बर'फोरनि गेजेराव मोनसे रिभलिउसन फैदों जे जोङो स्कुलफोराव जोंनि माने फरायसाफ्रा दख'ना गाननांगौ माने फालि लानांगौ बेफोर बाथ्रा बिनि थाखाय जि मोनसे रिभलिउसन खालामदोंमोन बै समाव बर' माने जोंनि फरायसाफोरनि दख'ना खुना होगोन नागिरग्राया सोर बै समाव जोंनि बर'फोरनि माने फरायसाफोरखौ दख'ना गाननानै थाङोब्ला फरायसालियाव हाबनायनिफ्राय बन्द खालामनो नागिरग्राया सोरमोन। दा बेफोर बाथ्राफोरखौ नोंथाङा मोजाङै मिन्थिग्रोनानै बाथ्राफोरखौ बुंनाया मोजां सोरखौबा माने नों समर्थन होनाया मोजां। दा दिनै नंबां जाबां बहानिफ्रायबा फैब्रबनानै धुमखि बायदि फैब्रबनानै जोंनि नैबे ओनसोलाव सोरखौबा नंथारिखौनो बर' माबा माबि होननानै नों बिबिरबां मोनसे थासारि खालामनो नागिरनाया बे मोजां जायाखै। नोंथाङा बेसेबां माने थाखानि मोनसे एग्रिमेन्ट जानानै हायार नोंथाङा गाफैबाय थादों बेखौ जों मिन्थिगौ। दा बेखौ लानानै नोंथाङा सोरनिबा फैसा लानानै दिनै केम्पेइन खालामथिंदों सैमा गोबोर बायदि बुखिबाय थादों होननानै दुलाराय बर' फरायसा आफादाबो जे सोरनिबा थाखा फैसाजों बायजागोन बे मालाबाबो नङा। नोंथाङा एबसुनि सासे बिबानगिरिमोन मोनसे समाव दा बै समावबो नोंथाङा मिन्थिगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा थाखानि थाखाय खामानि मावो ना जाथिनि थाखाय खामानि मावो। जों अरायबो जाथिनि इस्युखौ समाधान खालामनांगौनि थाखाय खामानि मावबोबाय थादों आरो नोंथां कास्टम बसुमतारी फंबाया दिनै ओरैबायदि मोनसे माने पातला गोसोनि माने सनसल गोसोनि मानसि बेखौ आरो रावबो बुजिनो बाखि गैला जे नोंथाङा जायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादाबो गावनि बिबानखौनो फोजोबग'नो हायाखिसै दा बिबानखौ नागारनानै थांनांबाय। दा बेबायदि हेन मानसिया दिनै बेयाव जाथिनि बाथ्रा माबा माबि बाथ्रा बुंनानै माने थासारिखौ गुलुं गुजुं खालामनांगौ नोंहा खुनु मोन्थाय गैया। नोंथाङा नोंथांनि बायदि जेरै नों सोलिबाय था किन्तु बर' रायजो राजाफोरखौ बेबायदि मिसलिड खालामनो नागिरनाया बे मोजां जायाखै। दा दिनै नोंथांमोनानो नाय सों जाय बेक्तिखौ नोंथांमोना बर' होननानै बुंबाय थादों बिथांखौ नोंथांमोनानो सों जे बिथाङा बर'नि थाखाय मा समाव मा खामानि मावदों। बिथाङा जुदि बर'मोनब्ला दिनैसिमहालागै फंसेबो बर' राव बुंफेराखै। जों खुनु मोनसे मेल मिटिङाव इभेन खुलुमबाय गोजोन्थों होननाय बिथांनि खुगानिफ्राय राव जों खोनानो मोनाखै। मालाबा हनै माने पार्लियामेन्ट जिरायदों एसेम्ब्लियाव जिरायदों जोंनि बर'नि हेंथासो किसुमान जाय माने बाथ्राफोरखौ बुङोब्ला जाय बाथ्राफोरखौ लाबोयोब्ला जोंनि बर'निनो ओंखामनि थुरसिनिफ्राय ओंखामानो गोमालांगोन बेफोरबायदि बाथ्राफोरखौसो बुंनायखौ जों नुबोदों। नोंहा खुनु मोन्थाय गैया नोंथाङा नोंथांनि बायदि जेरै नों सोलिबाय था किन्तु बर' रायजो राजाफोरखौ बेबायदि मिसलिड खालामनो नागिरनाया बे मोजां जायाखै।
दा दिनै नोंथांमोनानो नाय सों जाय व्यक्तिखौ नोंथांमोना बर' होननानै बुंबाय थादों बिथांखौ नोंथांमोनानो सों जे बिथाङा बर'नि थाखाय मा समाव मा खामानि मावदों। बिथाङा जुदि बर'मोनब्ला दिनैसिमहालागै फंसेबो बर' राव बुंफेराखै। जों खुनु मोनसे मेल मिटिङाव इभेन खुलुमबाय गोजोन्थों होननाय बिथांनि खुगानिफ्राय राव जों खोनानो मोनाखै। मालाबा हनै माने पार्लियामेन्ट जिरायदों सरि एसेम्ब्लियाव जिरायदों जोंनि बर'नि हेंथासो किसुमान जाय माने बाथ्राफोरखौ बुङोब्ला जाय बाथ्राफोरखौ लाबोयोब्ला जोंनि बर'निनो ओंखामनि थुरसिनिफ्राय ओंखामानो गोमालांगोन बेफोरबायदि बाथ्राफोरखौसो बुंनायखौ जों नुबोदों। दा होमबा बेबायदि व्यक्तिया बर'नि थाखाय बेसेबांसिमहालागै खामानि मावगोन बेयाव जोंहा सोंलु दङ। नोंथांमोना नाय बिथाङा बे माने थांनाय समफोराव MLA जाबाय मन्त्रि जाबाय बै समाव बर'नि थाखाय मा खामानि मावदों बिथाङा मोनसे खामानि दिन्थिजोंनो बर'नि थाखाय खामानि मावनाय। दा जोंहा हिस्ट्रिया बुंगोन जे ओरै सोनाब ओनसोलाव जोंनि उदालगुरि जिल्लानिनो सिङाव थानाय सोनाब ओनसोलाव मोनसे समाव न' बां सावग्लुंजोबजाबाय बैफोरनि आन्दोआव सोर सोरनि आखाइ दङमोन आखाइ गैयामोन बेफोरखौ नोंथाङा नाय। जै समाव बर'आ माने आलादा रायजोनि थाखाय सोमावसारदोंमोन बै समाव सोरबा गुबुनजोंसो लोगो लानानै बर'नि आन्दलनखौ थेर बेथेर खालामनो नाजानायाव बिथांमोन माने बायदि व्यक्तिनि आखाइ दङमोन गैयामोन बेफोरखौ नोंथांमोना नाय। दा बेफोर गासै इस्युफोरखौ लानानै जोङो बर' हारिफ्रा बर' रायजो राजाफ्रा मालाबाबो बावगाराखै। सोर माने दावखाया दावराय जानो नागिरनाय बेफोरखौ जोङो मालाबाबो बावगाराखै। आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा सोरबा गुबुन हारिनि सासे व्यक्तिखौ बिजाथिखौ जोङो माने देरहाहोनो थाखाय बा बिनि थाखाय खामानि मावदों होननायाव बेयाव जोंहा आन्दोआव जोंनि इस्यु दङ। मोनसे सुक्ति जालांबाय 2020 मायथाइयाव बिनि माखासे दफाफोरखौ जोङो मावफुंनांगौ। बिनि थाखायनो जोंहा सासे माने MP क'क्राझाराव जोंहा सासे जोंनिनो बर'नि बिजाथि जोङो मोनदों बिथांखौ देरहाहोहरनांगौ। दा बेफोर गासै माने इस्युखौ जोंनि सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनांगौनि सार्थआव जिहेतु माने NDA-नि सत्रसायाव बिथांमोननि गुडविलाव जोङो दिनै मोनसे सुक्तिखौ खालामनो हादों आरो बिनि गेजेरजों माखासे मानि दफाखौ जों मोनबोदों। बैफोर दफाफोरखौ आखरे आखरे मावफुंनांगौनि थाखाय जोङो बर' रायजो राजाफ्रा भट होनो थाखाय आवगायदों। बेयाव नोंथाङा गुलुं गुजुं मोनसे थासारि खालामना होनो बेयाव दा नाजा आरो बेबायदि बाथ्राफोरखौ नोंथाङा गुदि खोथा खुनु हिस्ट्रिखौ मिथियालाबासिनो नंबां जाबां बाथ्राफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरिखौ सोंखारिनाय गाज्रि बाथ्रा बुंनाय बेनिफ्राय नोंथाङा गोजानाव थानांगौ। नोंथांनि केरेक्टार नोंथांनि गुतैखौ जों मोनथिगौ आरो बेफोर गासैखौ नोंथाङा आन्दोआव लाखिनानै सोरखौबा नों दुसि खालामनो नागिरनाया बे नोंथाङा भुल जादों। नोंथाङा बेखौ एसे मोजाङै बिजिरनानै नाय मानि थाखाय नोंथाङा बेबायदि अबस्थायाव दिनै थाफैनो गोनां जादों। दा बेफोर बाथ्राफोरखौ नोंथाङा गावखौनो एसे सुद्राय गावखौनो नों थिग खालामनानै ला। दा बेखिनिखौनो बुंबाय। फैबाय थानाय समाव जाहाथे नोंथांनिफ्राय बेबायदि आरो गाज्रि राव दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनाय मानाय बेफोर बाथ्राफोरखौ जाहाथे जों खोनाफिना बेखौनो जों मिजिंथिदों। आरो नोंथाङा जि गावनि जिउनि थाखाय जिउखौ दानांगौनि थाखाय नोंथाङा जि खालामनो नागिरदों नोंथाङा मावलां, खिन्थु बेबायदि जाथि आरो माने जातीय आफादफोरखौ नों मिसलिड खालामनायनिफ्राय नोंथाङा गोजानाव थानांगौ। दा दिनै माने बिथांमोना बुंदों माने डेभेलप दा दिनै डेभेलपमेन्टआ बेसेबांथो जाखोफालाय सोर बेसेबां डेभेलप खालामदों? थिखा मावनो मोननांगौनो BPF-नो दायो थिखा मावनो मोननांगौनि थाखाय माने दुर्गादास बर'नो भट होनांगौ बर'फ्रा। दा सोरबाया थिखा मावनो थाखाय माने भट होगोन नामा? दा बेफोर बाथ्राफ्राथ' बेसेबां जुक्ति दङ? दा थिखा मावनोसो बिथांमोना आवगायबोदों। दा अब्ला रायजो राजाफ्राबो मिथिगौ जे नोंथांमोना मा उद्देश्यआव मानि थाखाय बेयाव नांथाबनानै दोङो, थाखा फैसा लानानै माबायदि खालामबाय थादों। दा बेफोरबायदि नोंथाङा आं दहायबो बुंबाय फिन खनसे बुंबावगोन जे बर' रायजो राजाफ्रा अकल थिखा मावनो डेभेलपमेन्टखौ आन्था नायनानै मालाबाबो भट होबोआखै। बर' जाथिनि इस्युफोरखौ समाधान खालामलांनांगौनि थाखाय एखेलगे डेभेलपमेन्टजों लोगोसे बर'नि जिथु माने इस्युफोर बे इस्युफोरखौ समाधान खालामनांगौनि थाखाय भट होबोदों आरो बे बारावबो रायजो राजाफ्रा बे एखे खामानिखौनो मावगोन। थेंक इउ। दिलीप सयकियानिफ्राय दिनैसिमहालागै बेबायदि थाखा फैसा लानाय जुदि सोरबाया नुदोंब्ला बेखौ जोंनो दिन्थि। खुनु जोङो थाखा फैसा रावबो बेबायदि जोङो लायाखै। दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो सोरनिबा पकेट गरम खालामनो थाखाय मालाबाबो बिसायख'थियाव बाहागो लाबोआखै। जोंहा 2020 मायथाइनि सुक्ति खालामनायनि सिगांबो जोङो बाहागो लादों। माने जोंनि जि मोनसे आन्दलन
बे आन्दलना मोनसे फिनिशिं मोननांगौनि थाखाय सुक्ति मोनसे जानांगौनि थाखाय जोङो बै समाव बिसायख'थियाव बाहागो लादों आरो नैबे बाराव जोङो सानदोंमोन जे बिसायख'थिनिफ्राय जों एबाराव एसे जानगाराव थानानै माने बर' समाजनि थाखाय खामानि मावनो होननानै जों सानदोंमोन नाथाय माखासे मानि सुक्तिनि दफाफोरा जिहेतु गेजेर ससेयावनो कभिडनि मोनसे थासारि थांबाय जायनि गेजेरजों जोङो माने सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनो हानाय जायाखै दा 1.5-2 बोसोर मोनसे समय मोनदों बिनि गेजेराव जिखिनि हायो बे 1.5-2 बोसोराव जोंनि सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनो नाजादों आरो बिनिनो माखासेया मावजाबाय माखासेया एसे आधुरा जानानै दङ माखासेया दासिम दांजायाखै दा बेफोर गासैखौबो मावफुंनांगौनि थाखाय जोङो देग्लाय एनडिएखौ सापर्ट खालामनाय जादों आरो बिनि बादे थाखा फैसाजों कुनु बे कास्टम बसुमतारी फंबायमोन बायदि माने थाखा फैसाजों एग्रिमेन्ट जानानै फैनानै बेयाव माने जोंनि थासारिफोरखौ गुलुं गुजुं खालामनो नागिरनाय सोरखौबा मिसलिड खालामनो नागिरनाय बिनि कुनु इन्टेनसन दुलाराय बर' फरायसा आफादा गैया जोंहा अकल माने मोनसे जोंनि जि मोनसे सुक्ति खालामबाय 5,000निख्रुइबो बांसिन मुंख्लंफोरनि थैनि बेसेनजों जि मोनसे दफाफोरखौ माखासे दफाफोरखौ जों मोनबोबाय बै दफाफोरखौ जेरैखि जाया मावफुंनो नांगौ बिनि थाखाय जोङो बिसायख'थियाव बाहागो लादों बिनि सारा कुनु थाखा फैसानि जेबो रावजोंबो जेबो एग्रिमेन्ट गैया आरो जुदि बेबायदि माबा मोनसे नुदोंब्ला माने प्रुफ सहकारे नोंथांमोना देखाय बिनि माने खेंफोरथिखौ जों होनो थाखाय